Hello friends, Bodoland channel of Inconceivable. Day नोंथांमोना नायगासिनो दङ Bodo Job Info official YouTube channel. दा लोगोफोर बेनो जाबाय PMAY-G नि आपडेट दिनै लास्ट डेट बेनिफ्राय बारायगोन ना बारायला आरो लोगोसे थालांबाय नामा सार्भेखौ बबेयावबा खालामदों आरो खालामाखै गोबां कमेन्ट्स कमप्लेन फैदों बेनो जाबाय BTC वाइस आवहाय दा पार्टी लानानै पार्टी बेनि सायावबो बाथ्रा ओंखारगासिनो दङ दा लास्ट डेट दिनै बेनि उनाव बारायगोन ना बाराया जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब हानायसेबां शेयार खालाम जाहाथे न'खौ नोंथांमोना थालांदोंबा मोननो हायो आरो सार्भेयाव थालांदोंबा माबादि अपसन दङ बेखौथ' आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ आरो दिनैबो नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा Bodo Job Info YouTube चेनेलाव दान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नेक्स्टआव आपडेट मोनबाय थानो हायो जेब्ला न'आ सेंसन जायो दा गोबाव खालामा जों थांनो PMAY-G नि अफिसियेल वेबसाइटआव दायो जोङो फैबाय सरकारि वेबसाइट बेनो जाबाय PMAY-G नि बेयावनो माखासे रिपर्टआ ओंखारबाय थायो दा ओरैनो लास्ट डेटआ दिनै अक्ट'बर 18 मोन नाथाय मोनसे ओरैबादि बाथ्रा जागासिनो दङ जे ब्लक लेभेलाव माने जेसेबांनाखि टारगेट थायो हाजार हमना ला 5000 6000 न' थायो मोनसे BCDC आवनो 300 400 500 गाहाम दङ दा बेखौ सार्भे खालामनाया दासिमबो कमप्लिट जायाखै आरो टारगेटआ प्रग्रेसआ दासिमबो कमप्लिट जायाखै जायनि जाउनाव लास्ट डेटखौ बारायनायनि पुरा चान्सआ दङ दा बावैनो दिनैनो गोदान अफिसियेल नटिस ओंखारनायनि लामायाव मानोना गोबां प्रब्लेम जादों ब्लक लेभेलाव सार्भे खालामनायाव बेखायनो गोबां मेन पावार लागायदों आरो मेन पावार लागायनो बिथांमोना नटिसबो होखादोंमोन नोंथांमोना स्क्रिनाव नाय माने ब्लकआव स्टाफआ ओरैबादि खम जालांगासिनो दङ जेराव जिनेखि कन्ट्रेक्ट बेसिसआव साख्रि मावदोंमोन बिथांमोना गुबुन जबाव आसाम पुलिस एरियारि बा गुबुन पोस्टआव साख्रि मोनलांजोब्बाय बेखायनो GRS GPC बा गुबुन पोस्टआ खमायलांगासिनो दङ जायनि जाउनाव स्टाफआनो गैला ब्लकआव आरो ब्लकआव साख्रि होयो गोबां बोसोर जाबाय GRS GPC होयो गोबां बोसोर जाबाय जायनि जाउनाव पोस्टआ गोबां दङ ब्लक लेभेलाव दा बेखायनो मा जायो सार्भे खालामनायाव ओरैबादि प्रब्लेम जायो ब्लकनिफ्राय टारगेटखौ माने डेडलाइननि सिगां कमप्लिट खालामनो हाया दा बिनि थाखायनो मेन पावार एबा गुबुनखौ लानांगौ जादों जेरै फोरोंगिरिफोरखौ लादों दाखालिसो ट्रेनिं होगासिनो दङमोन लादों आरो लोगोसे SRLM केडार्सफोरखौ लादों प्लास मण्डलफोरखौबो लानाय जादों आरो हानायसेबां मेन पावार दायो माने लानो होदोंमोन आरो जायनि जाउनाव माखासे थिखानाय समसिम टारगेटखौ जाहाथे फिलआप खालामो दा 18 अक्ट'बरमोन समा नाथाय दिनैबो बे कमप्लिट जानायनि लामायाव दासिमबो नुहुराखै मानोना गोबां दंबावो गोबांथार माने सार्भे खालामनांगौ दङ दा बे सार्भे खालामनायाव BTC वाइसआवहाय खालामगासिनो दङ आरो बेयाव ओरैबादि बाथ्रा ओंखारदों पार्टि वाइसआव खायसेया हाबदों हाबाखै होननानै गोबांथार माने कमप्लेन बा कमेन्ट्स फैदों दा बेखौ जुदि बेबायदि जामारदोंबा थारैनो नोंथांमोना मोनसे मोजां अपसन दङ नैबे BDO सारनाव थांनानै बा PDE सारनाव थांनानै नोंथांमोना कमप्लेन होनो हायो अब्ला नोंनि डिटेल्सखौ नांगोन जे बबे गामि मा BCDC आव गोग्लैदों अब्लानो जाय BCDC आव जायखौ माने होनाय जादों दायथ' एबा सार्भेनि लिस्ट होनाय जादों बिथांमोनखौ डाइरेक्ट फन खालामनानै बुंहरगोन सारमोना जे बेयाव थांनांगौ कमप्लेन फैदों नों मानो हाबाखै होननानै अब्ला लोगो नोंनाव कार्डआव लांनानै सार्भेखौ खालामगोन आरो दा बेखायनो सार्भे खालामनायाव आधार कार्डआ कम्पालसरि थाथारनांगोन बेनिफ्राय नोङो बेनिफिसियारि थानांगोन बाखि जब कार्ड आरो बेंक पासबुकआ अपसनेल बे गैथ'आबो जायो नाथाय उनाव जेब्ला न'आ सेंसन जागोन अब्ला जब कार्डआ कम्पालसरि नांथारगोन आधार कार्ड बेंक पासबुक बेयो गासैबो नांथारगोन नेक्स्ट लेभेलाव दा जियानो जा लास्ट डेट बारायनाय चान्सआ दङ जुदि सोरबाफोर थालांदोंबा आं जे बुंदों बे खामानिखौ माव अब्लानो नोंथांमोनाव सार्भेखौ खालामगोन आरो दा बेखिनियानो लास्ट डेटनि गोदान अफिसियेल नटिस फैनाय चान्सआ एकदम दङ दा बावैनो मोनोबा नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन दायो फुङाव टाइम खालामदों नटिसआ ओंखारथ'वाखै दा नोंथांमोना मिथिगौ जे दासान्दि हलिडे जासिगोन नै दा बावैनो खालि फुजानि दा बिनि सिगांनो टारगेटखौ होदोंमोन आरो दा जियानो जा 21 अक्ट'बराव लकेल हलिडे दङ बे समावहाय माने सार्भेखौ खालामाबो जानो हागौ आरो जायखिजाया दिनैनि गेजेराव लास्ट डेट बारायनाय चान्सआ दङ